Good morning everyone. दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन बेयाव बा नैबे मादैहा मोनसे प्रब्लेम जादों। बेया जाहैबाय नैबे साइडजों सानाय गैया, बे साइडजों सानाय दं। दा बे सानाय दं माने मा? बेयाव जोंना मोनथाम नार्भ थायो, जों जायखौ एसिएल, एमसिएल, पिसिएल नार्भ होननानै बुङो। बा मोनसे जइन्टआ जुदि जइन्ट मोनसे ओरै सिदा थानो थाखाय नैबेनि मोनसे सापर्ट ओरैहाय बिथिं बोबथाग्रा, ओरै नैबेजों बोबथाग्रा मोनसे, नैबेजों बोबथाग्रा मोनसे, नैबेजों बोबथाग्रा मोनसे थायो। दा बे रोदा बोबथाग्राया जायखौ जों एमसिएल, एसिएल, पिसिएल होननानै बुङो, बे बोबथाग्रा नार्भआ जुदि मालाबाफोर गसंबाय थानाय समाव बा ओरै जिरायबाय थानाय समाव बा माबा मोनसे मेडिकेल ट्रिटमेन्ट लानाय समाव जुदि फारसेजोंनो स्ट्रेचिं जाबाय थायो बा फारनैजोंनो स्ट्रेचिं जाबाय थायो, होमबा फारसेजों जुदि स्ट्रेचिं जाया अब्लाबो बेबायदि हान्थुनि सानाया जायो। जाय सानाया स्टार्टल' जाजेनो आरोना। दा बुंनो थाङोबा जुदि ओरैजाय बेनि नार्भआ जुदि स्ट्रेचिं जाबाय, नैबेनि नार्भआ जुदि स्ट्रेचिं जायाखैबा मोजां खामानि मावाखै, नैबेनिया मावबाय, होमबा नैबे साइडजों सागोन, नैबे साइडजों फ्रि जागोन। दा बे बुस्थुआनो दा नैबे मादैना मा जादों, नैबे ओरैजाय जाय नार्भ दङ बा ओरै हमथानानै दोनग्रा बे रोदाया बियो फ्रि, नैबे गाहायनियाबो फ्रि। दा ओरैजायना फ्रि नङा, माने बिसोर मोननैया मोजां खामानि मावो, दा नैबे मोनसेया मोजां खामानि मावा। जायनि जाहोनाव नैबेनि जाय नार्भ दङ बा रोदा, बे रोदाया मोजां खामानि मावाखै बा ओरै मोजां स्ट्रेचेबल मोनाखै। बेनि जाहोनाव नैबे साइडजों नैबे रोदाया मासाल उइथ हारा बे हाराखौ ओरै बोगथाबनानै ओरैजाय मोनसे साइडजों सिथाबनानै होबाय। नैबेजों माने ओरै गुवार जानानै थाबाय, ओरै मोनसे साइडजों गुसेब जानानै थाबाय। जायनि जाहोनाव नैबे मादैया नैबे पार्टआ, नैबे जइन्टआ बेवहाय सानाय स्टार्ट जागोन आरोना। बे बुस्थुखौनो जुदि जोङो मुलिजों दिनै एसे गाबोन एसे जुदि माबायो, जायै जुदि दबथायनानै दोनबाय थायो, बे बुस्थुआ लासैनो अस्टिय'आर्थ्राइटिसआव सोलायलांगोन। जाय अस्टिय'आर्थ्राइटिसआव जोङो नुनो मोनो जेब्लानाखि एक्सरे खालामो, बे एक्सरेआव जोङो हाराजों हारा नांजाबनाय नुनो मोनो आरोना। दा ओंखायनो नैबे जास्ट जाजेननाय सेन्टम, बे सेन्टमावनो जोङो मोजाङै मेडिकेलाव थेरापि लानानै बे बुस्थुखौ फाहामनानै लाखानांगौ। नैबे जेरै फ्रि जानानै दङ, बे बिनि रोदाखौ बेबायदि फ्रि खालामनानै होबासो नैबे सानाया पार्मानेन्टलि कियर जायो। दा बेयाव जुदि ओरैनो जुदि पार्मानेन्टलि कियर खालामाबा, जुदि टेम्परारिलि जुदि रिलिफ खालामनानै हरोबा, बे उनावहाय आरो नेक्स्ट टाइमाव जाहैफिनो। बिदिनो आरोबाव बिदिनो टेम्परारि खालामगोन, टेम्परारिलि रिलिफ मोनै मोनसे टाइमाव अस्टिय'आर्थ्राइटिसआव सोलायलांगोन, जायखौ जोङो हाराजों हारा अभार नांजाबनाय होननानै बुङो। दा बे बुस्थुखौ जोंनि बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव नैबेखौ मा खालामो, नैबे बुस्थुखौ जाय मेन गुदि बा रोदि होननानै जों जायखौ बुङो, बे रोदिखौ जोङो फ्रि खालामनानै होयो। फ्रि खालामनायनि होखांनायनि उनाव बे बुस्थुखौ बोरै खामानि मावहोबाय थानांगौ बा स्ट्रेच बोरै खालामबाय थानांगौ, बे फर्मुलाखौ जोंनि बड'लेण्ड थेरापि सेन्टारनिफ्राय हरनाय जायो। जायहा बेफोरबायदि अस्टिय'आर्थ्राइटिस जुदि जाबाय, होमबा बे मानि थाखाय जादों, बेनि गुदिखौ मिन्थिनानैसो नों मोजां ट्रिटमेन्ट लानांगौ। आरो सोरबायदिनाव थाङोबा बे बुस्थुआ पार्मानेन्टलि कियर मोनगोन आरो पार्मानेन्टलि सलुसन मोननायनि राहा मोनगोन। बे बुस्थुखौ साननानैसो ट्रिटमेन्टखौ लाहैनांगौ। जानला मोनला जायगायाव जानला मोनला ट्रिटमेन्ट लागोन, जानला मोनलायैनो जालांगोन, लाइफआ जानला मोनला थांगोन आरोना। बे सानायखौनो लानानै थैजासिम लांफानांगोन। ओंखायनो बेबायदि पारफेक्ट टाइमाव, पारफेक्ट समाव पारफेक्ट डक्टरखौ सेलेक्ट खालाम, पारफेक्ट टाइमाव बा पारफेक्ट थेरापिस्टफोरखौ सेलेक्ट खालाम, बेनि उनावसो ट्रिटमेन्टखौ कन्टिनिउस खालाम। नङाबा लाइफआ सानाय सुनायजोंनो भुगिनांनायजों थांफानांगोन आरोना।